অলপ চলিব পৰা ব্যক্তিহে পাইছে, কিছুমান আৰু এটা ঘৰতে দুটা তিনিটা পাইছে। এইবোৰ ভুল আমাৰ মাজত হৈছে। 2025 जितु बिटिसि इलेक्शनाव BPF हान्जानिफ्राय मोनबा जितु गेरेन्टि होनाय बे गेरेन्टिया रायजो राजाफोरनिसिम मोनहैनो हायाखै। थारैनो बे गोबां बेले बेजे जादों आरो थगायनाय बिदि जाबाय। बेखौ लानानै BPF पार्टिनिफ्राय निमाहा। नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रो जितु बिक्रम दैमारि आदा बिथाङा थांनाय जितु इलेक्शननि समाव जाय रायजो राजाफोरनो माखासे सदबांसा बा प्रतिश्रुति होबोनाय माखासे मोनबा गेरेन्टि आसुनि बिथांमोना होबोनाय बे गोबां बेले बेजे जानायखौ जों नुदों। जितु लाइमोनफोरनि 2 लाख थाखा होनाय आरो गोबांथार माखासे आसुनिफोर बे माने गोबां बेले बेजे जानायखौ नुदों। दा बेखौ लानानै रायजो राजाफ्रा गोबां खुद्रि सारदोंमोन, बिनि सायाव अजद दैखांदोंमोन। दा बेखौ लानानै बिक्रम दैमारि बिथाङा रायजोफोरनि सिगाङाव निमाहा बिदों आरो फोरमायदों आरो बेखौ बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथाङानो निमाहा बिनो खावलायदों होननानै फोरमायदों। नोंथांमोना जोबजासिम नायलां। आरो जों निमाहा बिगोन। আমি ক্ষমা খুঁজিব লাগবে। যোৱা কেইদিনমান আগত আমি ইলেকশ্যনৰ সময়ত প্ৰতিশ্ৰুতি কৰাৰ মতে এই মৰ্মে আপোনালোকৰ মাজত আমি কেইটামান গেৰাণ্টি আনিছিলোঁ। এই গেৰাণ্টিত আমি কিছু অংশ ভুল হৈছে। এই ভুলৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাই আমাক কৈছে, বিক্ৰম, কাষ্টম, প্ৰহ্লাদ, তোমালোকে যোৱা ৰাইজৰ ওচৰত যোৱা, যিবোৰ ভুল এই 5টা গেৰাণ্টিত হ'বলৈ ধৰিছে, আপোনালোকে এই ভুলৰ কাৰণে চেণ্ট্ৰেলৰ হৈ ক্ষমা খুজিব। যিহেতু মানুহ ভুল হয়, এই ভুলৰ কাৰণে আমাক ক্ষমা খুজিব দিছে। কাৰণ আমি ওপৰত থাকোঁ। এই ভুল কি আছে? অৰুণোদয়, এই চেল্ফ হেল্প গ্ৰুপ কিছুমানক দিব পৰাই থাকি গৈছে। কিছুমান এই 10,000 যিটো আমি এই গৰীব ঘৰৰ পৰিয়ালৰ ব্যক্তিবিলাক দিছিল, কিছুমানে একেবাৰে গৰীব দুখীয়া ঘৰৰ পৰিয়াল পোৱা নাই, অলপ চলিব পৰা ব্যক্তিহে পাইছে। কিছুমান আৰু এটা ঘৰতে দুটা তিনিটা পাইছে। এইবোৰ ভুল আমাৰ মাজত হৈছে আৰু এই ভুলটো আমি চাবলৈ সময়ে পোৱা নাই। কাৰণ 10 দিনৰ ভিতৰত পইচা ব্যৱহাৰ হৈছে বুলি আমি ষ্টেটত গোটেই লিষ্ট আমি জমা দিব লাগে। थारैनो बुजिबाय नुबाय बिक्रम दैमारि बिथाङा मा फोरमायखो। दा बिथांमोना बुङो जे जेब्ला रायजो राजाफ्रा दावराव खालामोबा ससियेल मिडियायाव भाइराल जायोब्ला बिथांमोना बुङो बेफोर नंखाय नङा, बेफोरखौ फोलादों बा सोरनिबा माने खैसार बेफोरबायदि षड़यन्त्र खालामनाय होननानै बुङो। नाथाय थारैनो दिनै सैथो नुबाय जितु 2 लाख थाखा बेबो गाव गावनो राननानै लानाय आरो गोबांथार माखासे आसनिफ्राबो गाव गावनो राननानै लानाय। दा बेखौ माने नैबे बिक्रम दैमारि आदानिफ्राय फोरमान मोनदों होननानै दिनै रायजो राजाफ्रा सानदों आरो। दा बे सैथो। दा बेखायनो बिथांमोना जिबायदि नंखाय बाथ्रा बुङो, जे फोलायो, बे दिनै रायजो राजाफ्रा सोंथि खालामदों। बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो? कमेन्ट खालामना फोरमायहरदो।